सनितपुर जिल्लानि थेलामारा पुलिस थानानि सिङाव थानाय तेलियागाव सेरजों नांजाबना थानाय बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव मंगलबारखालि सिनायमोनै सासे सुबुंनि गोथै देहा मोनो। गोथै देहाखौ बोखांनानै थेलामारा पुलिस थानासिम लाबोनाय जायो होनना अ.सि. उदय बसुमतारिया मिथिहोदों। लोगोसेनो 50 बोसोरसो बैसोनि गोथै सुबुंखौ सोरबाफोर सिनायोब्ला थेलामारा पुलिस थानायाव खबर लानो हागोन होनना मिथिहोबावो।